न' सिङाव मोजाङै थांगासिबो। न' सिङाव नायनो माने? आंथ' बुंखाबायना मानसिया बेयाव गैया होननानै। अब्लाबो जों नायगोन। आरे बेबायदि माबोरै? नोंसिनाव पारमिसन दं नामा? मा नोंसोर पारमिसन लाखानानै फैदों? औ मेडाम, जों पारमिसन लाखानानैसो फैदों। ओमफ्रायथ' मानसियानो गैयाबालाय आंनि न'आलाय माबोरैथो मोननांगौ जाखो? मा मोनगोन नायनानै? बेवहाय जों दङ। थुदो बसुमतारी, न' सिङाव तलासि खालामहैनोसै। अके सार। आथ' मोजां जागोन माया, पुलिसनि खामानियाव हेंथा दाहो नोंबो। ओइ जुरि, मा बुंनो सानदों नोंलाय? बिदिबा मा, सोरांखौ गायब खालामनायाव आंसो? बेखौथ' मिन्थिथ'आ, नाथाय दा सोराङा गैयाना? आरो जेब्लासिम मिन्थियागौमानि गासिनावबो सोंनायफिननाय जागोन। दे बुंलाय दानिया, सोराङा मा बेयाव फैमारदों ना फैयाखै? आंथ' मा मिन्थिनो जुरि, बेवहायथ' फैयाखै सोराङा। आरोथ' नोंसो बांसिन मिन्थिगौ ना बे अबहाय थाङो अबहाय थाङा, मानो होनबा बेथ' नोंजोंसो थायो। नाथाय सोमोन्दोआ नोंजोंबोथ' दङ, बेखायनो पुलिसा फैदों बेयाव। आरो दायो सोराङा बहा दं रावबो जेबो मिन्थिया। मिन्थिगोनबो माबोरै, सोराङासो बे बुहुमावनो गैलाबा। आरोथ' नोंनि बेफोरबायदि हालतखौ नुनानै बिराद अन्थाव बाथाव नुथारदोंहाय मा। नागिर जुरि नागिर, नोंनि फिसाया बहा दं नागिर। थांनो थांबासै आरो आलाय गोजौ सोरगोआव सहैलायलांबाय बे दाहालागै। नायनाय माबायदि हालाय हाफाय नागिरथारदों धोनस्रि सोरांखौ। मोनगोना नोङो? माया, नों बिखा ख्लाब ख्लाब मोनाखै सोराङा बहा थांदों? मानो मोना जानो जुरि? नाथाय औ जुरि, आं बेफोरखौ एसेबो मिन्थिथारामोनहाय। सोराङा बिदिसो जानानै दङ। नोंबो माथो फन खालामना खिन्थाहरनो हायोमोन आंनो, मानो खिन्थाहराखै नोङो? ओरैनोबालाय माथो गासिबो खबर लाखिजोबोलाय नोंलाय, आरो सोरां गायब जानायखौनो मिन्थियासै? सोराङा माने आंनि फनबो हमा नालाय, आरोथ' आंजों बांद्राय मोजांबो रायलायाना। बेखायनो आंबो एसे खम खालामबायमोन आरो बेजों रायलायनायखौ। नंमारगौना? सैथो बुंमारदोंना नोङो? अब्लालाय बेबायदि समाव मानोथो नंखाय बुंनो आं जुरि? नोंनिबालाय बहा थांथावथाव सोराङा? सैथोफुरियाव। मा नायदावबाय थाखो नोंलाय? बेखौनोथ' साननो गोनां जाबाय दा जुरि, आंथ' मा होनबावनो आरोलाय। ओमफ्रायथ' आयो जुरि, आं दोनखुमायाखैथ' सोरांखौ, सौखिसिम माने नायबानो जाबाय नोंसोरो। फैयाखै बेयाव सोराङा फैथाराखै। दे अब्लाबोथ' गोसो मोनस्रा मोनस्रा फैबायना सोंनो। ओमफ्राय नोंलाय नागिरनो गोसो जायाखै सोरांखौ? न' जुरि, आंथ' जेब्लायबो सापर्ट खालामगोन। माने पुलिसजों सापर्ट खालामगोन, नोंजोंबो सापर्ट खालामगोन। आंबो नाजागोन ना सोरांखौ नागिरनो। बहाथो थांथावथाव बेलाय? मा जाथावथाव? नोंनोबो जेबो खिन्थालाङाखै बियो? खिन्थालांबा आं मा बेबायदि नागिरगौमोन नामा मानसिखौ? दा बिनि फना जायो ना मानसिखौनो मोन्दों दाबो ना मानसियानो फैदों? बहाथो थांनानै मा जाखो होमबा? ओमफ्राय लास्ट टाइम माब्ला नुवामोन बेखौ? दाखालि। ओमफ्रायथ' मोनसे जायगायाव थांनो होनना फैदोंमोन, गैया बिनिफ्रायनो। जुदि बिदिबाथ' नों सोंनांगौमोन ना, बहा थांदों, सोरखौ लोगो हमनो थांदों, हा? दा मा जागोन जोंनि सोराङा? बेखौनोथ' सानबाय दं आङो, मा जाखो सोराङा? खेबसेल' मोनथारथोंसै सोरांखौ। जुरि आच्छा, जोंथ' न' सिङाव तलासि खालामजोबखांबायमोन। ओमफ्राय सोराङा बेयाव फैमाराखैना? प्लिज सार, सोराङा बेयाव एकदम फैखाथाराखै। आरोथ' नोंसोरनोथ' नायजोब्बायना जोंनि न'खौ। दा मा जाबावनांगौ? सार अन्नानै नागिरथारदो जोंनि फिसायखौ। आयै, पुलिस ओमफ्राय जोंनि न'आव? औ आबा मेहेर, नोमफाया दासिमबो न'आव गैयानो। बेखौनो एसे सोंलु सोंला खालामफैदोंमोन। ओमफ्रायथ' पुलिस आंकोल, आफायाथ' बेयाव फैखायाना? आरोथ' मालाबाबो फैखाया आफाया। जायखिजाया बे जोंनि खामानि नालाय जोंहा बेयाव फैनो गोनां जादों। मानो होनबा नोंथाङाबोथ' सोरांनि बिसि नालाय। ओमफ्राय पुलिस आंकोल, आफानि जेबो खबर मोनमाराखैना? जेबो खबर मोनथ'वाखै। आरोथ' माबा सोराङा बेयाव फन हरबाय बायबा जोंनो खिन्थाहर थाबैनो। जागोन सार, जों खिन्थाहरगोन दे। लास्ट टाइमथ' बहाथो थांमारखो बेलाय, बेवहायबो फैयाखैबा? ओमफ्राय दा जुरि सोरांखौ मोनागौमानि जों नागिरगोन। आयै। औ आबा मेहेर, बहाथो थांमारखोबा सोराङा? न' थाथ'लाय आबा। बिदिलाय मानसियालाय बहाथो थांमारखो? बिदिथ' खालामफेरामोन बियो। बिदिबा सोराङा गोमामारबाय ना सोरजोंबा गायबसो खालामजादों? आयौ बाबु, इसोर, बिदिबा इसोरा जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंमारबाय। दे मोजाङै मोजां हामथोंसैल' गथ'आ। आयौ हाबिबा माला हुसाव फैबावगोनहाय? आरोथ' डक्टर साराबो बुंबाय जेला दाथ' आरो बारा गिनांगौ गैलानो। दे बाबु, नोंनि जिउआथ' बासायबायना?
ओमफ्रायथ' जोंथ' मिन्थियानो हा बे गथ'आबा सोर जाखो आरोथ' बेजों लोगोसेथ' जेबो मोनफायाखैनो बोरायाबो दा बिसिनि न'खरनियाबो खम सिन्था जाबाय थाबाय बियो दाबा माबोरैथो मिन्थिबावगोन गथ'आबो दाबा मा जायो आरो हुसाव फैबासो मिन्थिसिगोनहाय र' गावनावनो सोंनानै लानोसै हा सोरमोन माबोरैथो बिदि जाखोबा आद्रि आद्रि अना खानानो हा सोर फाफिफोरालाय बेबायदि खालामबायासै दे फिसा मोजाङै मोजांल' हामथारदो गावनि नङाबाबो सिन्था जालायलाङोहाय बेफोरबायदि नुयोब्ला आंनि सोराङा आंनिफ्राय गोजानाव थांनो नोंखौथ' लायफिनथारगोन आं सोरां जेरैखि जायाबाबो मा जाखो सोरांनि लास्ट लकेसना बेयावनोमोन ना फननिया औ जुदि बेयावनोमोन दे अब्लालाय सिङाव थांनानै नायनोसै बेफोरबायदियावसो सोरांनि फनाबो मोननो गोनां जाबाय आरो नागिरगोन माने नागिरगोन जायखि हाग्रा बारियानो जा जेखियानो जा आंनि सोरांखौ नागिरखागोन जेरैखि जायाबाबो थ'दो होमबालाय आरो मोजाङै नागिर सार फनाथ' नैबेन नामा हा सोरांनि फन औ बेनो सोरांनि फना ओमफ्रायथ' फनाथ' माथो गाज्रि जाबाय नामा औ सार ओमफ्राय मानसिनि फना बेयाव दा मानसियालाय बहाथो ओमफ्रायलाय बोरै फना हरनाय औ बेनोथ' सोरांनि फना नाथाय सोरांनि फनखौलाय बेबायदि हालोद माबोरै जाखो फना बेयाव आरो मानसियालाय बहाथो सोरां एसे खाथि खालायाव नायबावलाय माबाफोर मोनबावो नामा अके सार आरो नोंसोरबो मोजाङै नायख'ना हरलानो अके सार बहाथो थांखो नोंलाय नोंनि फना माबोरै बेबायदि जाखो सोर खालामखो बेबायदि दाथ' आरो जेबो सन्देह गैला जुरि सोराङा थारैनो माबा मोनसे खैफोदाव दङ बेजों माबा मोनसे जाखाथारदों दा साननो गोनां बाथ्राया बेसो बे हाग्रा बारियावलाय माथो खालामफैयामोन बेलाय आरो मा खामानि दंमोन बेहा बेवहाय बिनि फनाबोथ' बेवहायनो बन्द' जादोंमोन बेनोथ' दैमालु दा साननो गोनां बाथ्राया बेनो बिनि फनाथ' माबोरै बेहाय फैखोबा जानांगौ बेवहाय गावनो फैदों नङाबा बेखौ सोरबा लाबोदों नाथाय सोर बिनि फनखौथ' मोनखाबायानो एबार गासिबो फारि फारि मोनथिलांजोबखासिगोन जुरि औ आरो बेखौबो नांगौदि बिनि फना बेवहाय फैखो बोरै आरो मा खालामनो फैनोमोन बेलाय बेवहायलाय बे इमान हाग्रा गुदुआवलाय मा लांफैनो फैगोन बियो जानांगौ बेखौ सोरबा लिंहरदोंदां बाराबा बेबायदिलाय सोर लिंहरनो दैमालु आरो बेफोरबायदियाव मानो लोगो हमनांगौ जाखो बेनोथ' जाहैदों दाथ' मानसियाल'सो गायो फनाबोथ' नैबेयावनो दङबा मानसियानोथ' थांखो बहा बेखौनोथ' नागिरनांसिगोन जोङो मानसिखौबो मोनगोन जुरि सिन्था खालामनाङा नाथाय माब्ला दैमालु थाबैनो मानसिखौबो नांगौ नोंसोरबो एसे बांसिन नाजाबावदो थाबैनो जेसेबां हायो थाबैनो मोनथारनांगौ सोरांखौ नोंनि फना बिदि जानाय माने बेनो इसारा होखाबाय माथो सोरां नों माबा मोनसे जाखाथारदों होननानै बेखायनोथ' आंनि गोसोआनो मानिखाथाराखैमोन दा नोंनि फनखौबो मोनदोंबोथ' बोरै मोनदों आरो सोर फाफिया बिदि खालामखो नोंखौ नोंनि फनखौ बहाथो दं नोंलाय आरो मा जादों सोरां सोरबा नोंखौ माबा खालामदोंबा ना सिजोब गोनां बुद्रु बुद्रुनो बेखायनोथ' आंनि गोसोआनो मानिखाथाराखैमोन माबा जासि मोनबाय थाखाथारदोंमोन आङो नै नंमारगौसो आनो एसे नागिरबावनो र' जोंगोलाव मायबाफोर मोनबावो नामा सोरां जिंगालाला हु होननोसो फैदोंमोन नामा नोंलाय बेयाव दा मा खालामनो फैया ना सोर लाबोआ नोंखौलाय आरो लाबोग्रालाय सोरथो जाखो बेफोरबायदि हाग्रा गुदुआव लाबोनो आंनि सेरावल' फैथारथोंलै बियो गाबख्लायजोबगोन आङो नै बिहामजो जुदि बिहामजोआ फन हरदों माबा खिन्थाहरदों मायै जेबो खिन्थाहरथ'वाखैमोन आयौ माबोरैथो मिन्थिबावगोन होनबा
जानांगौबाबो खालि बे आंनि आबा सोरांजोंल' जायो। बिनि जिउआवनो सुख सान्ति लिरनायानो गैया खोमा, गोदोनिफ्रायनो असान्तिल' जिउआनो। नंमारगौ आयै, सोरांनि जिउबाथाय मानो बिदिल' जाबाय थाखोबा? सुखुआबो दान्दिसेनि थाखायल' फैथारो। बिहामजो, नोंनिबा बहा थांथावथाव आबा सोराङा? आं मिन्थिया आयै, बहाथो थांमारखो सोराङा, आंबो सानस'नोनो हायाखै। आयै फिसा, मा जाखो होमबा? सिमांखौबो जि गाज्रि नुगासिनो आङो, आइ मिन्थिबायना? हरावबो एसेबो उन्दुनोनो हालिया आङो। मैया दाख्लैफोरसो आबा सोराङा एसे खुसियै दंमोनलायो। हामानो बिदि गोमाब्रबलायखो दसेनोलाय। आरोथ' फुजायावबो आङो, आयै आं नोंनो दख'ना लाबोगोन दे होननानै बुंलायलायदोंमोन। दा गावहानो बहा थांखो आंनि आबाया, आंनि फिसा हौवा बहाथो थांमारखो नोङो? दे आयै, माबा नङा माबा खबर मोनखागोन बियो, नों सिन्था खालामबाय थानो नांला। नाथाय माला बिहामजो? हा? बाबु नोङो? बाबु नों सिरि मोनबाय? बेयाव माबोरै आं? ओमफ्राय सोर नों? मारै फैखो आं बेयाव?